Hai लोगोफोर, मा खबर? Finish lifetime. Last no, pun sama dan saya kali tatanan dong. Reuse kontennya nan dong. Da बेखौ माबासो खालामनांसिगोन बबेबा बबे रिउस कन्टेन्ट जादों बेखौ डिलिट खालामनांसिगोन नङाबा बेखौ इदिट खालामनानै आगारफिननांसिगोन आरो माने बेनि थाखायनो बे लाइफखौ आगारनाय दं आरो लोगोफोरजों रायलायनो होननानै रायलायनाय समाव एसे प्रब्लेम जायो औ जाखायो प्रब्लेम भिडिअनि आपडेटखौ गाबोन भिडिअआव होगोन आङो सर्ट भिडिअ खालामनानै मानो मनिटाइज जायाखै एबा रिउस कन्टेन्ट जादों औ जाखायो भिडिअनि आपडेटखौ गाबोन भिडिअआव होगोन आङो आंना ट्रिप ए मोजाङानो गासिबो कमप्लिट जाजोब्बायमोन खालि बे रिउस कन्टेन्टआवल' थाबथादों आरो ना आंना माथो रावबो मेसेज हरथारासै बेखायनो आं भिडिअखौ आगारनाय जाथ'वाखैमोन आरो सानथाम सानब्रैसो जाबाय खोमा आगारिया हारिमु ब्लग दानो नुखाबाय आरो नोंखौ दे गुड नाइट होनबालाय
Raवबो गैला नामा? थमास ब्रह्म। हाय, मा खबर? दाब्लामोन नामा? रावबो गैला नामा? थमास ब्रह्म। हाय, खबर जाखांबाय नामा? मा खबर? दाब्लामोन नामा? दे मेसेजफ्राव हरदो मा मा लिरो। मा ओंख्रि जाखो? मेसेजफ्राव हरदो मा मा लिरो। मा ओंख्रि जाखो? बरिं मोनथारबायलै हारसिंसो नै। हारसिंसो नै। मा ओंख्रि जाखो थमास? मा ओंख्रि जाखो थमास? रावबो गैथारलै दिनैसो फार्स्ट टाइम लाइभ ना उनावसो जागोन र'। सानफा एफाजोंसो जागोन दा लाइभआवलाय मानसिफ्रालाय। फार्स्ट टाइमावलाय सोर फैनोब्रा। सानफा एफाजोंसो जागोन दा लाइभआवलाय मानसिफ्रालाय। दिनै एसे गाबोन एसे जोंसो जागोन। लाइक खालामनानै हर दे। थमास ब्रह्म लाइक खालामहर। लाइक खालामनानै हर दे। हाय रबिका आब' मा खबर? आंनि लाइफआव फैनायनि थाखाय साबायखर। लाइक खालामनानै हर दे। हाय मर्टेन शेफार्ड फेमिलि। हाय नुदों। ओंखाम जाखांबायमोन नामा रबिका आब'? Welcome to my live stream, guys. Mukten Shepherd family says hi, friend. Hello, friend. Welcome to my live stream, guys. Deh, komen kalamulaydın. Sesurman kıyarım.
माथो रावबोखौबो नुथारासै। मसा बावगोन बे सेंग्रा गोसोजों। दिनै उन्दुनो ओंखाराखैलै ओंखायनोथ' लाइभ जालाबायदों आङो। वान वाच देखायगासिनो माथो मेसेजखौ नुहरा। मेसेज हर दे। ना बिदि लाइभ जानानै उन्दुनानै थानोसै आङो। गोदै गोदैनो ओरै लाइभ जाबाय थानोसै ओरै उन्दुलांबाय थानोसै। ना मा बुङो? हेलौ मनेस्वर बर' आदा मा खबर? हेलौ होनहरदों। जाखांबाय नामा? मोजां मा ओंख्रि जाखोमोन? आंनि लाइफआव फैनायनि थाखाय साबायखर। जाखांबाय खेलासो नायबाय दंमोन आं। औ खेलासो नायदों नामा? मोजां मोजां। दिनैना मा मा मेचनिमोनथाय आं नायनाय जायाखै। दालि आलु दाउदै औ दे मोजाङै। जोंना माबासोलै दालिसो ओमफ्राय मैथा बाथोन।
versus Tunisia आरो फ्रान्स। आं दा बार'थानिखौसो नायनो। दामानि भिडिअखौ आगारथारनाय जायाखै आङो, आंना मा होनो भिडिअनि माबाया रिउस कन्टेन्ट जादों। दा गोदान भिडिअसो आगारनांसिगोन आङो। एसे प्रब्लेम जानानै दंथ'यो। दा माखासे भिडिअफोरखौ डिलिट खालामनांसिगोन, नङाबा डिलिट खालामनानै दोननांसिगोन आरो ना। बिनि उनावसो 400K भिउस जाबासो रिएप्लाइ खालामफिननांसिगोन आङो। प्रब्लेमानो जोबनो नागिरा माथो इउटुबावबो। लासै लासैसो जायो। नोंहालाय माथो ओंख्रि दालि मैथा बाथोन। लाइक खालामोबा लाइक खालामहरद'। थेंक इउ ब्र', थेंक इउ। दामानि आं भिडिअसफोरखौनो नायनाय जायासै आरो बिनि प्रब्लेमनि थाखायनो। गाबोनसो मोनसे भिडिअ आगारनोसै आङो। रिउस कन्टेन्ट जानायनि मारै जादों नायलायलायदो। बांसिन बे सल'फ्रावल' रिउस कन्टेन्ट जायो आरोना। रिउस कन्टेन्टनि जाहोना जाबाय, जेराव नों भइस अभार खालामनांगौ आरो फेस रिभिल खालामनांगौ, अब्लासो नोंना रिउस कन्टेन्ट जाया। नोंनि भिडिअ इउनिक जानांगौ आरो, अब्लासो मनिटाइजनि थाखाय केपेबोल जायो आरो नों मनिटाइज खालामनो थाखाय। बिनि थाखायनो लाइभ फैनाय जादों आरो।
दुब्लि मानसिफोर दिनै अहाय थांजोबखोब्रा माथो लाइफआवनो फैयासै आंनियावलाय। गाबोननिफ्रायसो लेंहरजोबनांसिगोन बिसोरखौ। थमास थांबाय नामा? आंनि जान
Onsa status photo. Hi, welcome to my live stream, bro. Mazang, ma khobor? Hi, welcome to my live stream, bro. Mazang, ma khobor? Kita viewer like kamu today. Viewer like kamu today. Mazang na. Oh, mazang dong thuyo. Oh, mazang dong thuyo. Ante sana iman. Zaneman mana yang nah एसे प्रब्लेम जाथ'दोंमोन इउटिउबार न'आवबो एसे माइ हानाय जादोंमोन बेखायनो आं भिडिअखौ आगारनाय जाथ'वाखैमोन आं एसे प्रब्लेम जागासिनो माइ हाखांबासो आं भिडिअखौ आगारनाय जासिगोन माइ हागासिनो मारा होनांगौ मानांगौ दिनै रेस्ट मोननायखाय एसे लाइफआव फैनाय जादों आरोना आङो जाखांबायमोन नामा मा ओंख्रि जाखो जाबाय ब्र' मा ओंख्रि जाखो आलु दाउ माथो गोथावथार नोंसिनालाय थाजों दालिसो लाइक खालामहरबा लाइक खालामहरदो दे मोजां भिउस दं
Mute जाथ'नोसै mute mute रावबो गैला नामा इउटुबावलाय माथो रावबो फैयासै फैद' Ayo Ari Vlog, Emeritus, Agui Suna, मारै दं? दं मोजाङैनो आब', नोंनालाय मा खबर? आयो आरि vlog, Emeritus, Agui Suna, मारै दं? दं मोजाङैनो आब', नोंनालाय मा खबर? जाखांबाय नामा? मोजां गाज्रिनि गेजेराव गेजेर जाखांबायमोन नामा? मा ओंख्रि जाखो? दासो जाखांबाय। अ मा ओंख्रि जाखो?
लाब्रा आरो अमा फ्रायमोन। हाब माथो गोथावथार माथो गोथाव गोथाव जाथारो। Hi Junu bro, welcome to my live stream. Live fayनायनि थाखाय रावबो गैला नामा? ओहो रावबो गैथ'आ। मा खबर दों जुनु बरुवा? मोजाङैनो दङ। जांगोल ब्र 13 हय ब्र मा खबर? मोजाङैनो दङ। नोंस्रालाय मारै दङ? गोदान फैब्ला साबसक्राइब खालामना दोनलां आं चेक खालामनानै साबसक्राइब खालामहरफिनगोन। कमेन्ट खालामनानै दोनहरना। खालामहरबा जुनु दं। Thank you Nudang, welcome. नोंनि लोगोफोरखौ प्लिज सापर्ट खालामलायदो होनब्ला आं खालामहरखायो गासिखौबो। खालि मेसेजल' हरनांगौना आंनो हेलाबानो आं सापर्ट बेक हरफिनो आरो भिडिअखौबो फुल वाच खालामनानै दोनो आङो। आं खालामहरखायो गासिखौबो। खालि मेसेजल' हरनांगौना आंनो हेलाबानो आं सापर्ट बेक हरफिनो आरो भिडिअखौबो फुल वाच खालामनानै दोनो आङो। आं खालामहरखायो गासिखौबो। आं गाबोन भिडिअखौ फुल वाच खालामनानै मेसेज हरफिनसै आबा जुनु बर'। आं जायखिया साबसक्राइबल' खालामनानै दोनथ'बाय आरोना। Thank you, welcome. बिसोर गोदान फैदों लाइक खालामना हरदे। हारिमु फेन्स जादों। प्लिज सापर्ट होनहरदों जोंग्लि ब्र 13। Listen up, dong आं सापर्ट खालामहरसै बेनिखौबो मेसेज खालामनानै दोनहर। आं गाबोन भिडिअखौ नायनानै मेसेज खालामहरफिनगोन। खालामहरबाय ब्र जांग्लि ब्र 13 प्लिज सापर्ट ना। लाइक डान खालामबाय। थेंक इउ जुनु बारु। जोंलि फ्रेन्ड जादोनो जोंना जुनुआ जोंलिजों फ्रेन्ड जानो थिनदों। जालाय लोगो सापर्ट खालामलायनो गासिबो।
Ada Zangliखौबो मदद खालामनानैसै Janu Baruखौबो moderate खालामनानै होनोसै Good night friend, उन्दुनोसै, bye bye, next video लोगो मोनगोन दे आब' जुनु बर' उन्दुनो ओंखारबायबा उन्दुदो good night दे आब' जुनु बर' उन्दुनो ओंखारबायबा उन्दुदो good night Okay, thank you so much, bro. 13 for like. Motivate lose of England. Something already support Dana Bro. Okay. जोंनि बर'आ औवारिजोंफ्राय दंखायो नामा होनदों अके नुदों जोंग्लिया औवारिजोंफ्राय दंखायो नामा होनदों अके नुदों जोंग्लिया आच्छा एवारि नोंना मनेटाइज जाबाय नामा चेनेला आंनाथ' एसे प्रब्लेम जानानै जायाखैनो एवारि नोंना मनेटाइज जाबाय नामा चेनेला आंनाथ' एसे प्रब्लेम जानानै जायाखैनो एवारिया बुंहरदों जुनु बर' होननानै गाबज्रिहरदों जुनु एवारि जायाखैबो एदाब्लिउ प्रम'सनया जाबाय दे मोजां मोजां
एबार नोंसिनाव आलासि जाहैनांगौलै नेक्स्ट सानदेआव थांगौ। नोंसिनाव आलासि जाहैनांगौलै सानदेआव थांगौ। नोंनालाय माथो प्रब्लेम जादों आगै? ए माने आंना रिउस कन्टेन्ट फैदोंमोन आब'। बेनिखायनो एसे प्रब्लेम जादों दा आंबो इउटुबाव एसे टाइम होनो हाहोआथ'वाखै। माइबो मारा होनो नागिरदों। ओंखायनो आं टाइम होनो हाथ'आखै गाबोन नङाबा समफोरसो माबानो नागिरफिनदों आङो इउटुबाव नायबिजिरनो नागिरदों। गाबोनसो माइ मारा होगोन आं। औ दे दे थांगोन। काजलगाव अबे साइडथिंनि लकेसना आंथ' बारा काजलगाव थाङो बाजार खालामहैदोंमोन दाख्लै रबिबाराव ओमफ्राय फन हरनाय जायाखै आङो बिमाजोंसो थांदोंमोन आङो। थाङो बाजार खालामहैदोंमोन दाख्लै ओंखाम गोरलै जानो थांगोन दे। औ दे फै। जाफैनो हागोन। फैयाबासो। नोंसिनावबो जानांगौ र'। एबारै थांथारगोन आङो। माथो कल खालामाखै? ए बिमाबो थांफानो नाङाखै माबा माल माथा लादोंमोन नालाय ओंखायनोथ' कल खालामनाय जायाखैमोन हाखु दाखु जाबायना। जों दसथायावसो ओंखारलांदों ओमफ्राय दसथानिफ्राय बार'था एकथासो जाबोदों आरोना जों माल माथा लाबोनानै। ओंखायनो फन हरनाय जायासै। बार'था एकथासो जाबोदों आरोना जों माल माथा लाबोनानै। बिदिनो टावाराबो मोजां नाङालै न'आव जोंना। काजलगाव इन्डियान अइल पेट्रल पाम्पनि न' खोलाहा अदाब धाबा खाथियावनो। अ बे सेरावनो ना? उम जों स्कुटिजोंसो थांदोंमोन हेलाबा दाख्लै काजलगाव। पेट्रल सोहैदोंमोन आङो। एबाराव एबार थाबथानानै फैनांसिगोन नोंसिनाव। ओमफ्राय बे सेरावनो पेट्रल पाम्प खाथि सेरावनो मोजाङानो। थांबाय थाखायो आं बे काजलगावआव। थांबाय थाखायो आं बे काजलगावआव।
Apita bakati yauna ugdap ba. Mabaji ugdap dabale. Tangwasa sian ugdap daba nani. Maya, maya matu, maya. Dunia bersama maya, maya matu, maya. Fui bakul kalam de. Oh deh abo, tanggo kul kalam oga mana? Abu senggas mari nama zai nama zai semendepra. Ini YouTube so abu enggak saya tangga saya ini kul kalam ini tangga. Abu enggak saya tangga saya ini kul kalam ini tangga. Robo gila. Robo gila. Oh deh mare. Ampun itu tarik mari ya Pak Iba. Oh deh mare. Mari buari kagen semua. Ini langkot. Oh deh mare. Mari buari kagen semua. Ini langkot. Oh deh mare. Sudah mantap sekarang. Ada itu gimana? Good night. Kalang saya. Oh, udah.
थादों। Masuk sama Mesu Sondo deh, sesek dong, sesek. Nah, dong. Sunai deh, komen keram mulai deh.
Saya kata sapi sebat udah sebat oh life of financial berta jawa ada kontra rombo. Itu siapa bile dulu kerla.